बैयावनो दंमोन लक्ष्मण अरे बैयावनो माने अरे बाबा चमत्कार बहाथो थुनथुलि लक्ष्मण बिथिंजायनो दङमोन बै बिफांनि खाथियावनो आंनि हामसिखौ नुथारदोंमोन आं बेयावनो आंखौ नुनानै हि हाहा मिनिबाय थायोलै लक्ष्मण मा दङ बेहायथ' जेबो गैया थुनथुलि बे दंथारोमोनलै थुनथुलि गैयालै रावबो माबा नोङो लोमजादों नालाय बेखायनोसो एसे बोरैबा बोरैबि सानफ्लांदों खोमा नोंनि जास्ट इमेजिनसो बेफोरो बाखि जेबो नङा गिनांगौ गैया आं दोङो ना आरो बेहायलाय रावबो गैखाया मोनायावलाय मानोथो फैनाय नोङो अरे बा गियो नामाब्रा आङो गिनायालाय गियामोन आङो नाथाय दिनै आङो आंनि हामसिखौ नुनानैसो एसे बागदावदों आंथ' गियाखै लक्ष्मण नाथाय आं नुथारदों थुनथुलि बेफोरबायदि जानोनो हाया आरे बे बुहुमाव सासे मानसिया सानै जायो नामा सोरबा आरो नों नुदोंबा बेयावनो थागौमोन ना आरो बेफोरबायदि जानोनो हास्राखाया नोंना रावबो जोरबा बेहेनानै गैयाबा नाथाय आं नुदोंमोनबा गिनायालाय आं गियालै बुहुद जेबो गिया आङो नाथाय दिनै आंखौ बायदि नुनानैसो बोरैबा मोनदों गोसोखौ थिग टाइमाव नों फैबाय दाना बिहा गायब जाबाय दा ओमफ्राय नों मालायखौसो होनदों मोना गुना दा बेराय नोंलाय बहाथो बेरायनो फैलायखोब्रा ओमफ्राय आंजोंसो सौग्रावनो मोनलायबाय नोंहा सौग्रावनोलाय नोंजों सौग्रावनो बायदिथ' नङामोन नाथाय सौग्रावबायबा माथो खालामबावनो आंबो ओरैनो थांगासिनोमोनबा नोंखौ बेहाय नुनानै थुनथुलि बायदि नुनायखाय दा नंगौना नङा कनफार्म खालामफैबाय नंमारगौसो आरो साननानै नायलाय नों एसे गिनानै बागदावनानैसो दंबावोमोन आं फैसना बादि मा जागौमोन नोङो एखेबारे बोरैबा हार्ट एटेकफोर जालाबायबा गिगोन मायबा आंनि दुश्मनलै नाय नों थुनथुलिखौ दरपक दा सानखा आं दरपक नङालै नुवाखै दासो आं खथ' मोजां सासे बाजिनो दख'ना हैना स्राय फैदोंमोन आङो गाबोन फुङाव अखा बाबाय थाबाय नालाय साननि अखायानो हानायखौनो गारा नालाय बेखायनोसो मोनायावनो हैदोंमोन आं बाजैया माने दख'ना गांसे फसायनाय दं नालाय बेखायनो हैखाना फैदों आङो बिजनेस खालामबाबो नों हिनजाव मानसियालाय मानो मोनागौना थाबायनांगौब्रा थुनथुलि थिग नङालै बेफोरो मानो थिग नङाब्रा मा हिनजाव मा हौवा आजिखालि बिजनेसआ बिजनेस मिथिबायना गिनाय गियैलाय बेफोरखौ दोनथ' आजिखालि जेबो बेफोरबायदि गैला दानि जुगाव मिथिबायना आरो थुनथुलियाथ' थुनथुलि मिथिखायो नोंबो औ जाबाय दे नोंजोंलाय बहा हानो थौदो होमबालाय आं ससे दोनलांखानोसै नों दा आरो बागदावलाबायबाय थाबा लामायाव जाम्बा मा बागदावलाबायनोब्रा बागदावलालै आङो एसे बोरैबा दसेल'सो बोरैबा मोनदोंमोन आं दा गैला दे खारफिनबाय गिनाया अके होमबाबो ससे दोनलांसैब्रा आङो रायलाय थांसै ना मा होनो नोंबो हारसिंखाबा आरो साथाबो लाबावाखैलै नोङो आमब्रेलाखौ मानो लायाखै बिदि दसेनो हागोन नुवाखैमोनलै आरो फुङावबो बेनोखासैना आङो सहैस्लाबगोन नंदोंमोन न'आवबो दसेनो जागोन सानदोंमोन ना नै दाना अखायासो हाथिबाय जेबो नङालै ओरैनो फ्रि दसे सिजानानै थांबाबो थान्दासो मोनगोन बे मोदोमा नोंसिनासो न'आ गोजानबाव एसे ओमफ्राय नोंहासो थांल'सो साथा लानानै गारिजों फैदों ना मादों नोंलाय ओमफ्राय आंनावलाय साथाबो दं रेनकटबो दङ आंलाय बाइकजों फैखादों दा अबावलाय आं थाबायनानै फैनोब्रा बुंखाबायना आङो इथिं थांबाय थानायाव नोंखौ बायदि नुनानै आं नोंखौ कनफार्म नंगौना नङा होननानैसो फैमारदोंमोन दा नों नंगौना ससे दोनलांसैब्रा जेबो नङाना आंहालाय मा हौवा मानसि ओमफ्राय आंहा हिनजाव मानसिबासो गिखो जाबाय आरो बेबायदि नङारा आइयाबो ना आंना गाबोन फुजा दङ नालाय बिश्वकर्मा फुजाखाय प्रसाद माबा माबि लायनो थाखाय खोन्थाहरदोलै बेखायनो इमारजेन्सि फैनांदोंमोन आङो दखानावहाय गैया ओमफ्राय एसेबावबानो लेट जासिगौसोमोन मोनजोब्बाय मोननायालाय खरसफोरखौलाय औलै जोंहाबो लायनायालाय लायनांगौमोन ओमफ्राय गाबोन फुङाव थांसै दे नों जुदि थांनो गोसोबालाय थुदो आरोलै लक्ष्मण नोंखौ लोगो मोननानै दसे समबाबो मोजां मोनलायलायबायलै गोसोफोरखौ जारलासो मा बुस्थुमोन बियो आंजों महर एखे नुबाय थायो जे आङो थुदो बिदिबा थुनथुलि अखा सिजानांलालै दा लोमजासिनबावगोन नोङो ओरै फै जागोन दे जागोन सिबाबो अरजालालै न'आवल' मोनहैथारथोंसै औलै जेन'बा नोंनाव जेबो जायासो मानसियानो लोमजाखानाय थौ मोना गुना बेफोरबायदि माबानाङाब्रा नोङो थुनथुलि बापरे बाप अखायाबो दसेनो जि हाबायलै ने आयु थोस एखेबारे हाबाथाय हागानो रोंखाया दा बुंखाबायना आङो माथो बुंबावनो बोथोरालाय बिदिनो सोलायखायो दसेनो माब्लाबा साथाया नों लानोबा आंनाव सिबाबो अरजाला नोंहा लोमजाखानाय मानसि नालाय अबावबा माबा सानैबो समान हमसैब्रा माथो जाखो आरोलाय नोंनिसो साथा उनाव आंनि थाखाय लोमजादों होनबावनोलै नोंहासो बदनाम जालायलांगोन आरो थु नोंहासो आंखौ साथा हमनोबा थुनथुलि होनदों दा जागोन दे जागोन मेडाम थौदो नोंखौ न'सिम दोनलांथारसै आङो गारिजों थांथ'ला ने ओरै ससेल'खासैबा थाबायनानै थांसैलै दा सिबा जारला जागोन ना
मा बुस्थुमोन बियो एसे आंजों नुजाबाय थायोलै सम सम बालनि जानला मानलानो रागाफ्रासो मा मोनलायलांबाय आङो आरे आं लोमजाबाखि बेफोरबायदि जानला मानला नुयोनालै लक्ष्मण फैनायखाय थाखुमाबायसोदां बाराबा नङाबा थुनथुलिया थिनोमोन हो आयौ मोना गुना बेहालाय आरो दिनै मोनायावसो नै माबा बाजै एखेबारे माबा जावैसोआबो दिनैसो फैबायना गैया ओमफ्राय थाव गोथाङानो दखानावबो थांस्लाब मोनासै बेखायनो एसे नोंसानावनो लांफैनो फैबायहां अ हा जावैसोआलाय गोबावनि उनाव दिनैसो फैदों नामासै औहाय बाजै एकदम लेंहरो आङो गैया दिनैहाय आरो गाबोन फुजाखाय लेंहरदां ओमफ्राय फैबाय आरो फैया होनना सोलाबा जाबाय थायो ओमफ्राय मोजांखौनो मोनबाय आङो हरखाबैसो फन हरा माया फैबायना आंहा थाव जोबनानै दङ ओमफ्राय दखानावबो थांनो हाला मानो हाला हरबो जाबायना ओरैनोथ' आगै आं मोना गुना बारा बेफोरबायदि हरामोन नाथाय दा आरो नोंस्राबो जावैसो फैदों उसुबिदा जागोन ना बेखायनो दे लांदो दे आरो नोंलाय माब्लाबा बिदिनो फैखायो औहाय बाजै दिनैखौ हरथ'थारदो मा होनोमोनलाय आङो नै गाबोननो लायनो खोन्थागोन आरोबो होफैफिनगोन आङो सानावबा जेबो नङा आगै आं मोनायावसो एसे बुस्थुफोरखौ हरा नालाय बांद्राय बेखायनो आरो दहाय सानफ्राव फैबा साबसिन जागौमोन आरो दे जेबो नंला दाबो आयौ बाजैया गाज्रिसो मोनबाय नामासै मोननायालाय मोनाखै नाथाय मोनायाव बुस्थुफोरखौ आं हरा नालाय आगै नोंबो गाज्रि मोननाङा आङो बिदिनोखा आगोलनिफ्रायनो सानावबा जेबो नङा माबाफोर लाङोबाबो नाथाय आंहा मोनायावसो उसुबिदा जायो नालाय दे दा माबा हरसै आङो बथल लाबोखादों ना माथो लाबोदों बाजै बे फिसौलानि माजा फ्रुटि ना मा होनो बेखौ लोंनाया माबा 20 थाखा ना बेसेबांनि बेखौ लाबोदां बेहायनो सोना हरदो ए दे हरगोन ओमफ्राय हा माथो दासान्दि फैथ'थाराखैमोनलाय नोंलाय गैयाहाय सोलाबथाराखै एम्फौबो लादों नालाय बिलाइ बुथुमबाय थानांगौआनोलाय नै बाजै आङो माबा नोंसानोबो हरगोन दे एसे ओरैनो आराम नोंसानावबो दाख्लै बिलाइ लांफैदोंमोन ना आङो एम्फौखौनो बायथ'थाराखैहाय फिसाला फिसाजो आरो एसे मोदोमा उसुबिदा जायो बिस्रा आंल'सो जानाय जायो दे नों हरोबालाय हरदो हराबा नोंनि गोसोसै आंथ' बायनायाव गैथ'खाया दानो एखेबारे जोंहा न'आव उसुब जानानै दंथारो ओमफ्राय राजाखौलाय दहाय नुबाय आङो ओमफ्राय नानिखौ नुवाखै माथो ना बहाबासो आलासि जाहैदों नामासै जोंहा थुनथुलि नानिया मा बुंनो आगै थुनथुलिनि थाखायनोथ' सिन्था जाना दं आङो मा जाखोथाय गथ'आ लोमजानायानो माथो लोमजाखौनो गाला मुलिबो जादों दाख्लै खेनसे डक्टरनावबो देखायनो लांखांबाय ओमफ्राय आरो दाबो हामा दालाय गथ'आ लोमजाबाबो गावनि खामानिफोरखौनो मावलाबाय थायो सोरबा बिबाजैनाव दख'ना हैनो थांनोलाय मोना गुना दा थांसै होनबाय आङो नै आंनि खामानिया बिदिबा जाबाय हा थुनथुलिया लोमजामारनानैसो दङ आङो हा बेखौनोथ' मोनथिनो फैदोंमोन नोंसानाव जे माबायदि हालोदाव दं थुनथुलिया बेनि थाखायनोथ' आंहा फैसा मोनदों नालाय दा आंनि खामानियालाय मोनथिनायल'खासोमोन जाबाय दे थांसै आङो थावखौ मोना मोननायालाय थावखौबो मोनबाय नांनायाथ' नांखायामोन हो बाजै थुनथुलिया लोमजादों औहाय आगै थुनथुलिया लोमजानानै दङ मा जाखो लोमजाखौनो गाला गथ'आ मुलिबो जाबाय बायबाय र' आङो डाक्टार गिदिरनावसो लांनो सानगासिनो आयै हामा जाखोसै गथ'आलाय बेफोरबायदिथ' एथ' बिदि लोमजायामोन ना बे बाजै औहाय मुलि एसे जाबानो हामोमोन आरो एथ' गोबाव बिदि लोमजाथारामोन ना गथ'आ नै एबाराव आरो लोमजानायानो बारा जाथारदों ए मोजां दिन्थिहाय बाजै ओरैनो दानि बारहावा बारा थिग नङा मा जायो मा थायो मोजां डक्टरनाव दिन्थिनानै मुलिफोरखौ मोजां जाहो गथ' मानसि गिनांगौ बारा बिदि लोमजाबाय थाबाबो दे होमबालाय बाजै आं थावखौ लांदिनि जावैसाबो नेबाय दङ हा माबा दाउ लकेलखौनो सिथारबायहाय न'नि बेखौनो भाजा एवसै एसे आरो सबायजों संनो नागिरदों नामा फिसाजोआ ए दे जावैसो फैबालाय हा बिदिनो एसे जाहोआबा मोजां जाहो लोंहो ओरैनो गोबावजों फैयो नङा होमबा खिन्थु बाजै जोंफोरना खाफालानो गैयाहाय बेफोरबायदि जावैसो माबानाय जावैसोखौ अननो माबानाय जावैसोनो मोजां ओंखाम ओंख्रि जाहोनाय आंना खाफालानो गैस्राया बेफोरबायदि आंनि जावैसो सासे दंमोन नै मावजि बुन्दासो ओंखारदों बेबो लोखि सारा जावैसोसो मोनफ्लांदा आङो खाफालानो गाज्रि होनबायसो नै जावैसो होनबाथाय रागा जोंखाङो आङो दानखावना जोबनो लुगैयो आङो आयौ बाजै जारलासो जागोनहाय नोंसिनाबो जावैसानो बोरैबा ओंखारबाय नालाय दे गासैबो मोजां जागोन दे बाजै उनफोराव मोजां जावैसोखौनो मोनफिना बे सिन्था खालामनाङा फिसाजोखौ हरला आङो रावनोबो आंजों थाथोंसै इयो जेबो नङा आंनो नायगोन आंनि फिसाजोखौ मा नायनो हाया सानो नामा बिमाखौ
दिनैथ' फुजालै फुजाबाथाय गोसोखौ आंना जि मोजां मोनो र' आजा थेख्ला आयु बे गथ'खौ आं दहायनो माबा थालिर दाननानै लायनो खोन्थादोंमोनलै आजा थेख्ला दाबो खामानि थिननाय मोनसेखौनो मावलाहाय बियो गथ' थेख्ला माखौनो मावा नोंलाय लेंहरबा मानो बिदि बाहादुरि होमबा बे गथ'आ गैलायो बियो दा प्रसाद जानोबाल'सो गुरब्ला नुजाफैसिगोन बे अबेबा लोगोनावसो थांनानै थाहैलायबायदां बियो गथ'आ बोरैबाथार न'आवनो फुजा होनांगौ दं मालायनावसो सुन्दावहैबाय थायोलै बेखौनोथ' मानसियानो मानसिथाय बेबो गथ' सासे थाङाय थां नोंनो दाना लायदोहाय आङो फुजानि नै जगारा जाहोनाया जाजोब्बायमोन एसेल' थालिर बिलाइ नांसिगौमोन ओमफ्राय साइकेलखौबो दहाय फुगानो थिनबाय गैया सुनो थिननायखौबो सुवा फुगानो थिननायखौबो फुगारा गथ' नंजायैनि बियो फैथोंसैलै न'आव जाला बेखौ नेनानै जाला जेबो खामानियासो थालांजोबगोन खामानि मावनांगौ दं फुजा होनांगौ दं बोरै मा जानोसै फुङावबो थाब सिखारगोन नामा खामानि बिमाया जोबस्रांजोबबाबो गैया सिखारनोनो बिसिनानिफ्राय मबाइल थुबाय थायो अलसिया बादुला जालांथारबायहाय बे गथ'आ र' नों बेथार' बेसे बिदि आजादि मोनजानोहाय बिमानि आमोलावल'सो दा ओमफ्राय आयै मोनाबा फनसो रायलायबावोदां बियो दानिफ्रायनो जेब लालायनो सानदोंसोदां देनांबा बिहामजोखौ माबायदि लाबोगोन बियो लाबोथोंल'ना माबायदिखौ लाबोयो नायथारनि आङो दानि थेख्लायानोसो मा रोंसोनाय मोनो दानिफ्रायनो हिनजाव गोसोथोग्रा एसे एरना होनांगौलै गोदोगौ नङाबा दुगा बारा जायोना इयो आयौ आंहा बावगारदोंसोलायना एखेबारे माबा दख'नाया दिनैहाय लांबावलायनांगौना आरोबाव र' फुजानि एकदम सेल जासोदोंना लांनोसैलाय दायो दसे थानानै आंनाबो बिजनेसा मोजां दख'ना फुजानि अफार फुजानि धामाका अफार दख'ना ब्लाउस गोदान लांनोसैलाय आङो बरिया आं लांबाथाय आरो सेल जाखायो दख'नायाबो जि मोजां धामाका नालाय दख'ना बेफारि जाबायलै थुनथुलियाबो अफार होनबाथाय आंहासो जालायथारोमोन बिखाया दुबनो बाला ओमफ्राय नै दा आंहासो अफार होग्रा जादोलै जेबो नङा दे आंहा एसे फुजा जानो आन्था मोनबानो जाबायलै फुजायाव बबाव आं जानोब्रा आंलाय जेलापि मिथाइसो सावोदा आब'आ हाथायाव थांनायाव लिंहरदोंमोनलै माने फुजानि अफारनि एसे हाथायावनो दख'नाखौबो लांगोन ना थांफानोसैलां ओरैनो टाइम पास ना न'आव थास्लायस्लाय बेफोरखौनो मावफालाबायनांगौलै देनां आंहाबो बिजनेस खालामनो हायो खोमा दख'नानि सोलोंखानांगौ गासिबो खामानियानो गिदिर फिसाजों खोथा गैया देनांहाय जौगानो हायोना लासैबाबो अफार फुजानि धामाका अफार दिनै आरो र' आंहा फुजा होग्रोनोसै न'आव आइजोंहाय ओमफ्रायो र' दा दसे थानानै थांसैलै आब'जों हामथारबाय दे मोजाङानो जाबाय बोरैबा आं सानजोंनो फैनो नंखादोंमोन हाथायाव आङो आइजों एसे फैनो बासादोंमोनलै फाइनालि आङो आंनि फिसाइजोंनो फैनो मोनमारबाय नङाबा आइयाबो जोंना जिबायदि जाबायना दाना आयु हाबाब जेबो बुस्थुखौनो नायदावनो हाला बोरैबा बादाल' होखायो दे ओमफ्राय साना एसेबां बिदि नङाना आरोबा एसेबाबो गावनि फिसाइजों फैनाया खोथायानो आलादा जाखायो दे दसे समबो जोंहा बेरायनो मोनबायानो ना ओरैनोथ' जेरावबो थांनाय जाखाया हाथायावनोसै आरो सना मा लायो लाखादो ओमफ्राय आइयाबो लिस्ट बानायना हरदोंमोनलै सान लागोन गासिबो एसे मोजां नायै लानोसै ओमफ्राय आइ बिहरनायखौलाय बहाथो लाङालासे थानो नङाबा आइया जेबायदि जोंगोन जोंखौ गावहा फैनो नागिरदोंमोन ओरैनोथ' नाथाय गावहा एसे खामानि ओंखारलायबायना बेखायसो फैनो हाथ'वासै दे सान आंहाबो माबा एसे एनै माबा बुस्थु नायनांगौमोन मोजां जाबाय आं हाथायाव फैबाय ओमफ्राय नोंबो फैफाबाय आच्छा नंगौना मा जोंहा दसे सम बिसि फिसा हाथायाव बेरायनो फैबाय मोजां मोनखायो आरो नोङो ओरैनोबाथ' नोंहा समानो बहा दिनै गावनि बिसिजों हाथायावल'सो बेबो आं लिंथाबासो नङाबालाय बहा थांनो नों आंजों जाबाय दे जाबाय हाथायसो खालामना रायलायबायल' थानो थौदो हाथायाव हाबनोसै अफार नै फुजानि अफार दख'ना नायफैदो बाजैमोन ओइ आगै नानिमोन फैदो फुजानि धामाका अफार नै जि मोजांहाय हाबाब लाफैदो नानि मान नायबायल' थागोन नोंलाय आयौ दख'नाया बेसेबां आब' बेसेबां नानिमोन जारौमोन लांफैदोहाय नोंसोरजोंथ' एकदम समायखाथारगोन नै जि माबा ब्रेन्डेड नांगौ ना मा नांगौ ना नन ब्रेन्ड नांगौ गासिबो मोनजोबथारगोनलै नानिमोन नै बेसे समायना फुजानि लाफैदो धामाका अफार बाराबो नङा एकदम बाजेटाव फैनायसो एकदम जारो नै नोंसोरबायदि दख'नायाबो नानिमोन जारौमोन लादु फुजानि मान लाया नामा नोंसोरो एफा समायना नै
एकदम दामाबो दामखौ साननांलाया इसेबां बांद्राय नंखायाबो नानिमोन लादो आयु बेलाय माथो थुनथुलिसो दा सान अफार फुजानि धामाका अफार नै दुर्गा फुजा लक्ष्मी फुजा गासिबो फुजानि अफार लादो नानिमोन बेलाय थुनथुलिया मा खालामदों बोलाय